Tugan, Nangalan Tugan Nomba, Nangalan Tugan, Bagla Porton Kampa Borgere Gotera Hagan, Benedetta Sanai, Bizin the Bay, Inai, White Tassar, Oposason Kari, then the promote Woodkaugara, Netavani, Wood Bandal is at Sotogan and Zanai, Zatini, Payshop Graneta for go, Zeni Somas Division Bidai, Agramam Willa Liberty, Guraneta, Gudan Graneta go, Zim Thomas of Zaika and Zeni Gotogo Tiny Bubishako, Zim Dani, Zim Nirmoy Kalami, Zimia hiding is in Kalami, Numba, Zim Kalami. Raja Zantam and Bibati, Giddy Lubida, Latvia, promote Burana, NIT Sports University, Central University in the way by Zebagaya, kind of visual, then like you give the Malwa, Apa Burabato, Gabsman, 10 Kalam the 10 Kalambat Burabato, Tana Haini, then they pay nothing, Zapi, Nuzapi, Shade Manu, then the Hankrayao, then the start Tarankona Muzapi by Boom Shannu Magango, Mabungaman, Bitimalwa, Ma Asitaishini Gabilai, Undumanawa, Apasiba, Baba Batua, Zending Asitaiban Bubia, Sneaker Konango, Bir the Malwa, the Kebari Okra, Bandali, Kebari Bangai Tugazanai, Apa, Ma Asitaishibo, Taitai, Taitankunang, and the Gurakonang to go. You need the Mazaka, the Ripare Batua, Kazan and Neto Tugazan, then Uncle Manito Duga de Haiden. They are not high. The Nezeblana Kamaya, she hadn't his agan and Langan, but it's always that him. Take you the promote Burwaber, then the Agala money, a pack up the Riley Babai Mamai, Zaya, if Susan be giving me like say Zaya, then the Kuamani Tana Riley, Hagrama Muller, Zaya. Then he ma Harsini Gura, then he Kalamare, be assist from the Central University, Ma Barsti, then in Agalaman, Chibazayak, say, then he's at as a chef. Number. That was happy. That's as a chef, Savai. Then the Hagrama Muller, Munchini, but then Mamba, Sai Tiroset, Sai Tiro don't carry the 9 university. Who has to be Sai Paris, election ba bizi top fata bagen lollipop जाहोगोन जै election जोबबाथाय फात्ता गैया मिथिबाय बेफोरखौ खालामगासिनो दं खिन्थु हाग्रामा महिला बै समाव बोरैबा नुजाफ्लांनो हाबाथाय गैथ्राबाबो 500 थाखा मोनबोयो नंगौना नङा माजों फैदों गारि लाबोदों न' 2000 लाख बे जाबाय अननाय मिथिबाय नङा होमबा माबा मोनसे बिपद जानानै फैदों बिनि उदै गोलोमजासे हरनो हाया होनदों बहा फरायो कलेजाव कलेजनि एडमिशना बेसेबां आं जेलानाखि हाग्रामा सारजों थाफायो आंनाव सोंबाय थायोमोन कलेजनि एडमिशनालाय बेसेबां होननानै कलेजावथ' फ्रायानो एडमिशना फ्रि जायो माखासेल'थ' होयो थेवबो नोङो बिना फैसानि एडमिशन मोनो गभर्नमेन्ट कलेजाव थेवबो 5000 फैसा हरदों बिनि एडमिशन लानो गोजां बोथोराव कम्बल गैया कम्बल राननानै होदों दा कम्बल मोनदों नामा जों मोनाखै नङा होमबा मोनाखै मुसारि मोनाखै मानि थाखाय होयो कम्बल मुसारिफोरखौलाय गरिब मानसिफ्रा सि बायनानो हाया लोमजायो नङा होमबा लेब जोमनो मोनैनि मानसिया लोमजायो बेमार जालाङो बिदिनो थैलाङो मुसारि गैया एन'फेलिसजों थांफैबा मेलेरिया जायो बे मेलेरिया खर'आव दावखोबा सेरेब्रेल मेलेरिया जायोबा मानसिया मेलेरिया हामबाबो खर' सोमावग्रा देहाया खुनि जानानै थायो बिनि थाखाय मुसारिफोरखौ दरखार नों आंहासो बायनो हानोसै बे ना फाननानै जाग्राफ्रा बेदर फाननानै जाग्राफ्रा एन्जर सानानै जाग्राफ्रा मुसारि गांसे बायनो हायो नामा कम्बल गांसे बायनो हायो नामा दिनै बे रायजो राजाफोरखौ अननाय दा बुंनो नागिरो सुता कम्बल राजनिति आमिन दङ बे सुता कम्बला मानसिनि जिउखौ बेसेबां मा खालामबोदों दा रायजो राजाफोर गिननाङा हेमन्त बिश्व शर्मा मैया बुंदों भट होआबा रेशन कार्ड दाननो दानथों हायोबा रेशन कार्डआ जाबाय जोनोमनि मोनथाय राइट टु फुड बानायबाय बै समाव कंग्रेस सरकार राहुल गांधी मोनहा डक्टर मनमोहन सिंहआ आइन बानायनानै गालांदों राइट टु फुड जेरखम दा राइट टु एडुकेशन गैया होमबा बयबो लेखा फरायनो मोनजोबनांगौ बिदिनो आदारखौबो बानायबाय राइट टु फुड गासिबो मानसिया ओंखाम मोनजायालासे थैनो मोना बयबो ओंखाम मोनजानांगौ दा ओंखायनो सोरबा रेशन कार्ड दानोबा केस हो कर्टआव डाइरेक्ट केस हो बिसार जागोन सोर डिलार बे सोर इउपिपिएलनि नेता बे सोर समबाय चेयारमेन बे जों नायनि सोर बे माने फुड इन्सपेक्टर बियो
साप्लाइ अफिसार बियो जों नायनि आंनोल' खोन्थाहर रायजो राजाफोर जों उल्थां फाल्थां खालामजोबनो हायो ना हाया नैबे BPFनि लिडार नङा रायजो राजाफोर गिनो नाङा पुलिस मिलिटारिखौ गिनो नाङा आं जेलखौनो मास मोनसे जाखांबाय जेलाव दोनहरबाथ' मोजांसो उदां जेबो खामानियानो गैया बोथिनै आरामसे मोनजाखायो जिराय जिराय जाबाय था मेथाइ खनलाबाय था दामग्रा देग्राबो जोबा मरा हेबनो सोलोंनो हायो सियार बानायनो सोलोंनो हायो सिफुं सुनो सोलोंनो हायो हारमुनियाम दामनो सोलोंनो हायो बेबादिसो जेबो नङा मास मोनसे मोननै जेल जागोन जेबो खुसि गैया जिबनाव एक्सपिरियेन्स नङा होमबा गासिबो नेताफ्रा जेल जाबोजोबदों गोदो महात्मा गान्धीया जादों सुभाष चन्द्र बसआ जादों नङा होमबा जादोंना जायाखै जेल सिङावनो थैलाबायदों जोंना मा फासि जादों जोंना बै माबामोनहा भगत सिं मोनहा नङा होमबा राजगुरु मोनहा दिनै देशआ स्वाधीन जादों जों